BTCनि बारग' EM रबिन्द्र बाला बिसासखौ तामुलपुर पुलिस बिफाना हमबाय। मबाइल ट्रेक खालामनानै मोनसे संदाननायनि गेजेरजों खारखोमानानै थानाय रबिन्द्र बाला बिसासखौ हमनो हायो तामुलपुर पुलिसा। थांनाय हरनि 2 रिंगा समाव हमनो हायो आरो दिनै बिजिरसालियाव दैथायहरो रबिन्द्र बाला बिसासखौ। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि खावलियाव खुंजानाय मोनसे धोरोमारि हाबाफारियाव रबिन्द्र बाला बिसासआ सासे NLFBनि बारग' सोद्रोमाखौ दादागिरि खालामनानै गावनि पिस्तलजों गावनानै जिउ फोजोबनो हुमखि होदोंमोन। बे जाथायनि हेंथायैनो गसर होनायजों रबिन्द्र बाला बिसासखौ दायो हमो। बारग' NLFBनि सोद्रोमा लाल चन्द्र मण्डलनि गारिखौबो बुफाय बुसि खालामजोबदों होनना अजद सिखारदों रबिन्द्र बाला बिसासनि हेंथायै। थांनाय 30 मार्च खालारखालि कुमारिकाटा पुलिस थानायाव बे जाथायनि हेंथायै NLFBनि सोद्रोमाफोरा गसर थिसनदोंमोन। तामुलपुर पुलिस बिफाना आन्डार सेक्सन 85/25 296/118 क्लज 2 315 क्लज 2 BNS नि सेक्सन 25 क्लज 1A आर्म्स एक्टनि हेंथायै रबिन्द्र बाला बिसासखौ हमनानै बिजिरसालियाव दैथायहरो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।